जोंथ' जोबोद दुखु मोननानै दङलै खोदोमगुरिनि रायजो राजाफोरा आरो जोङो बिराद दुखु मोननानै दं आरो मानो बेबायदि जालांखो 17 जन 18 जन 19 जन 20 जन गथ'फ्रानो दङमोन थेवब्लाबो मानि बै फोरोंगिरिया जों दैमालु स्कुलाव फोरोंबाय थानाय बै फोरोंगिरिया माने खम गथ'साफोरजों खम फरायसाजों माने फोरोंनायखौ बन्द' खालामदों आरो बेनिफ्राय आङो उमुगाव थांसिगोन आंखौ थिनहरगासिनो दङ 20 जन 21 जन 18 जन बेबायदिल' फरायसाल'आव आङो फोरोंलिया आंखौ बेलेगाव थांनो थिनगासिनो दङ बेबायदि बुंबाय थादों आरो फोरोंगिरिया जोंनिया जोंथ' आरो बिराद दुखु मोनदों आगोलथ' दंमोन बहुतआनो जोंनिया गथ'फोरा बे दैमालु स्कुलानो जोंनिया फार्स्ट नैबे सोनाब सोमलिगुरि सानजा सोमलिगुरि 2 नं सोमलिगुरि आरो खोदोमगुरि गामि दरब्रैजों जोङो नारा नाथा खालामनानै नैबे दैमालु स्कुलखौ फसंदोंमोन फसङै बेबायदिनो 40 बोसोरसो जाबायमोन 40 बोसोरसो जाना ओमफ्राय नैबे बोसोरनैल'सो गैया बोसोरनैयाव थारमाने ओरैहाय फोरोंगिरिया गैया जाहैबाय गथ'फोरा आलाय सिलाय जेरावनो मेरावनो फरायहैनांगौ जाहैबाय बेखायनो जोङो बिराद दुखु मोनदों आरो मानो बेबायदि जाखो जोंनि दैमालु फरायसालिया जाफिनबा हामगौमोन बेबायदि जादों आरो जोङो नंगौ माने जोंहा बिल्डिं ग्रेन्ड न' मोनदों बेवहाय माने बिल्डिं ग्रेन्डनि सिगाङावनो थारमाने बे स्कुलखौ सरकारानो बुथारनाय बायदि जादों बेनिफ्राय जोंहा बे बिल्डिं ग्रेन्डखौ आगोलावनो हरखानाय नालाय बेखौ जोङो मोननो हादों आरो बेनिफ्रायथ' आरो फोरोंगिरियाबो जोंनिया गुबुनाव फोरोंहैबाय 20 जन 21 जन 18 जनजों ओरैहाय स्कुल जाया गंनै गंथाम स्कुलजोंसो ओरैजा सरकारा सरजाबजोब्बाय बेबायदि जोंना फोरोंगिरिया बुंदों आरो बुंनानै ओमफ्राय बिदिनो गुबुनाव थांनो गुबुनाव फोरोंहैनो बियो बहुद माबा खालामबाय थादों आरो बेनिफ्राय जोंबो आरो उफाय गैयैयाव बेबो कागजि मिनथि ओरै गाबबाय थाबाय आं बेलेगाव फोरोंहैनोसै दानसोरां स्कुलाव फोरोंहैनोसै बेबायदि बुंबाय थादों आरो जोंनि दैमालु फरायसालिनि सारा बेबायदिनो बियो थांबाय आरो थांनानै ओमफ्राय बोसोरनैसो जाबायमोन बोसोरनैनि उनावनो ओमफ्राय ओरै बिल्डिं ग्रेन्डखौ जों मोननो हाबाय मोनखांनानै नै दाथ' बिल्डिं ग्रेन्डआबो कमप्लिट गासिबो अके जाजोबनानै दङ दा माथ्र जोंना फोरोंगिरि गैया आरो फरायसा फरायसुलि साथ्र गैया आरो